जेब्ला जिसु ख्रीष्टआ जोबनो गैयै अनन्त जीवननि बिषयखौ बुंदोंमोन, बियो बुंदोंमोन, आंनो गोथांनि सिथावा। जिसु ख्रीष्टनि बे रावखौ खोनानानै दाफाफ्रा जिसु ख्रीष्टखौ नागारलांदोंमोन। बिसोरो जिसु ख्रीष्टखौ फोथायनो हायाखैमोन। बिनिखायनो ज'हननि बिलाइ 6 बालाब 66 सारियाव बेबादि लिरनाय दङ जिसुनि मुङै। अब्लानिफ्राय बिनि चेलाफोरनि गोबाङा उनफिनदों आरो बिजों थांफाबावाखिसै। बे समाव गोबां दाफाफ्रा जिसु ख्रीष्टनि बे रावखौ खोनानानै जिसु ख्रीष्टनि सायाव फोथायालासे जिसु ख्रीष्टखौ नागारलांदोंमोन। दिनैबो गोबाङा जिसु ख्रीष्टनाव फैयो जेब्ला बेमार जायो, जेब्ला लामा गैयै, राहा गैयै खैफोदनाव गोग्लैयो, अब्लाल' गोबां मानसिफ्रा जिसुनि खाथियाव फैयो आरो बिनि उनाव बिसोरो जिसु ख्रीष्टखौ नागारनानै थाङो। बै समावबो गोबाङा जिसु ख्रीष्टनि सोमोनांथावखौ खोनानानै नायनो थाखाय फैदोंमोन। सोरबा उदै बुंजासे मोनजायो जानो थाखाय फैदोंमोन, सोरबा मोदोमाव सोखाजानो फैदोंमोन, सोरबाया जिसु ख्रीष्टखौ आनजाद लानो थाखाय फैदोंमोन। आरो जेब्ला जिसु ख्रीष्टआ बुंदों जोबनो गैयै अनन्त जीवननि बिषयखौ बियो बुंदोंमोन दि आंनो गोथांनि सिथावा। बे रावखौ खोनानानै गोबां दाफाफ्रानो जिसु ख्रीष्टखौ नागारनानै उनफिननानै थांदोंमोन। जोंबो गोबां समावनो जिसु ख्रीष्टखौ उनफिननानै जिसु ख्रीष्टखौ जोङो नागारलाङो। बे गासैबोखौ नुनानै जिसु ख्रीष्टआ इनायनो दुखु मोनदोंमोन आरो बे दुखु मोननानै गावनि चेलाफोरखौ जिसु ख्रीष्टआ बुंदोंमोन। बियो बुंदोंमोन दि ज'हननि बिलाइ 6 बालाब 67 सारियाव बेबादि लिरनाय दङ। बिनिखायनो जिसुआ 12 चेलाफोरखौ होनबाय, नोंसोरबो नागारलांनो इस्सा जायो नामा? बे आयदायाव जिसु ख्रीष्टआ गावनि 12 चेलाफोरखौ बुंदोंमोन, नाय, नोंसोरबो आंखौ नागारलांनो गोसो जायो नामा, इस्सा जायो नामा? जिसु ख्रीष्टआ दुखुजों बे बाथ्राखौ बुंदोंमोन। मानो जिसु ख्रीष्टआ बे बाथ्राखौ बुङामोन? मानोना गोबां दाफाफ्रा जिसु ख्रीष्टनि खाथियाव फैदोंमोन मोदोमाव सोखाजानो थाखायल', जिसु ख्रीष्टनि सोमोनांथाव खामानिखौ नायनो थाखायल'। आरो गोबाङा जिसु ख्रीष्टनि मावनायखौ भुल मोनगोन खोमा होननानै आनजाद लानो थाखाय फैदों। आन्थाय जेब्ला जिसु ख्रीष्टआ जोबनो गैयै अनन्त जीवननि बिषयखौ बुंदोंमोन, अब्लानो बिसोरो जिसु ख्रीष्टखौ फोथायालासे उनफिननानै थांदोंमोन। आथिखाल जोंबो दिनै नुयो, जेब्ला जोंनि जिबनाव प्रब्लेम जायो, बेमार जायो, खैफोद जायो, अब्लाल' जों जिसु ख्रीष्टनाव फैयो आरो बिनि उनाव जों गोख्रैनो जिसु ख्रीष्टखौ नागारनानै थांफिनो। नाथाय बे आयदायाव जिसु ख्रीष्टआ बिमायनो बियो दुखु मोनदोंमोन। बे दुखुजों बे बाथ्राखौ गावनि चेलाफोरखौ बुंदोंमोन, नोंसोरबो आंखौ नागारलांनो गोसो जायो नामा? मानो बुङामोन? मानोना गोबाङा जिसु ख्रीष्टखौ नागारलांखाबायमोन। दिनैबो जिसु ख्रीष्टआ नोंखौ आरो आंखौ सोंदों, आंनि बिमा बिफा, बिदा फंबायफोर। दिनै जिसु ख्रीष्टआ बुंदों दि नोंबो आंखौ नागारलांनो इस्सा जायो नामा? नाथाय बे आयदायाव जिसु ख्रीष्टनि चेलाफोरनि गेजेराव सिमन पेटरा फिननायखौ होदोंमोन। ज'हननि बिलाइ 6 बालाब 68 सारियाव बुंदोङो, सिमन पेटरा बेखौ बुंफिनबाय, ओ प्रभु, जोङो सोरनियाव थांनो? नोंहा जोबनो गैयै गोथांनि बाथ्रा दं आरो जोङो फोथायनो आरो मिथिनो मोनबाय इसोरनि गोथारा नोंनो होननानै। बे आयदायाव सिमन पेटरा जिसु ख्रीष्टखौ फिननाय होदोंमोन। बियो बुंदोंमोन दि, ओ प्रभु, जोङो नोंखौ नागारनानै सोरनियाव थांनो आरो बबेयाव थांनो? जोबनो गैयै अनन्त जीवननि बाथ्राया नोंनियावल' दङ। सिमन पेटरा बे बाथ्राखौ फिननाय होदोंमोन। सिमन पेटरा मिथिदोंमोन, बे बुहुमाव थांनानै थानाय समाव जोङो जेरावखि थाङा, जेखि मावा मानो, जिसुनि अनगा जोंहा जेबो गैया
सिमन पेटरा मिथिनो हादोंमोन। सिमन पेटरा बुंदोंमोन, बे संसाराव जोङो नोंखौ नागारनानै सोरनियाव थांनो? मानोना जिसु ख्रिस्टखौ नागारनानै थांनाया गासैबो हलाय फेलें आरो फैमाल। सिमन पेटरा बेखौ नुदोंमोन आरो मिथिदोंमोन। मानोना सिमन पेटरा जिसु ख्रिस्टनि सायाव बिहा फोथायनाय दङमोन। दिनैबो बे आयदाखौ लानानै आं नोंथांमोनखौ थुलुंगानो लुबैदों। जोङो दिनै जिसु ख्रिस्टखौ नागारनानै सोरनियाव थांनो? जेरावबो गावजों गाव थगायज्लायनाय, नांलाय खमलाय, एना एनि, मेगन सानाय, जों बबेयाव थांनो? आरो जोबनो गैयै बासायजानायनि खोथाखौ जों जिसु ख्रिस्टखौ नागारनानै बबेयाव मोननो आरो सोरनियाव मोननो? बेनिखायनो पेटरा बे बाथ्राखौनो फिननाय होदोंमोन। आरो सिमन पेटरा बियो बुंबावदोंमोन दि आरो जोङो फोथायनो आरो मिथिनो मोनबाय इसोरनि गोथारा नोंनो होननानै। बे आयदायाव सिमन पेटरा गोनो गोथो खालामालासे बियो जिसु ख्रिस्टनि सायाव गोगोम फोथायनायखौ दोननानै बियो बे बाथ्राखौ बुंदोंमोन। बेनिखायनो आंनि अनजाग्राफोर, जों दिनै इसोरनि गोथां रावनिफ्राय खोनाबाय, जाय पेटरा बुंदों, फोरबु, जोङो नोंखौ नागारनानै सोरनियाव थांनो आरो बबेयाव थांनो? जोबनो गैयै अनन्त जिबननि बाथ्राया नोंनियावल' दङ। आरो जोङो दिनै नोंखौ नुबाय आरो फोथायबाय इसोरनि गोथारा नोंनो होननानै सिमन पेटरा बुंदोंमोन। आरो बेबायदियैनो सिमन पेटरा गावनि फोथायनायखौ जिसु ख्रिस्टनि सायाव दोनदोंमोन। बेनिखायनो बै समाव जेरै सिमन पेटरा गुबुना आरो गोबां दाफाफ्रा जिसु ख्रिस्टखौ नागारलांदोंमोनब्लाबो सिमन पेटरा जिसु ख्रिस्टखौ नागारनानै थाङाखैमोन। जोंबो दिनै संसारा जेखि लामाजों थाङा, संसारनि मानसिफ्रा जेखि लामाजों हान्थिया, नाथाय जों बिनि हेंथायै हान्थिनानै जोङो जिसु ख्रिस्टनियाव जोङो थानि। गुबुना नागारोब्लाबो, जिसु ख्रिस्टनि उन उन थाबायफायाब्लाबो फै, जोङो जिसु ख्रिस्टखौ नागारालासे जिसु ख्रिस्टनि उन उन जोङो थाबायफानि। मानोना सिमन पेटरा बुंदों, जोबनो गैयै अनन्त जिबना नोंनियावल' दङ, जिसु ख्रिस्टनियावल' दङ। बेनिखायनो जायहा दिनै जिसु ख्रिस्टनाव गोगोम फोथायनायखौ दोनगोन, जिसु ख्रिस्टनियाव फैगोन, बियो जोबनो गैयै अनन्त जिबन बासायजानायखौ बियो मोनगोन। बे राव बुंनाय, खोनासंनाय जों बयखौबो बोर होथोंसै जिसुनि मुङै। आमेन।